Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनावहाय नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो बाजारावहाय थांनो नागिरदों आरो ओमफ्राय बाजाराव थांनानै जोङो मोननै बेसाद लाना फैनो नागिरदों आरो मोननैनिबो एसे बारा जानो हानाय बेखौ आङो नोंथांमोननो दायो थांनानै देखायहैगोन। थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंनि हाबानि थाखाय बियो रेडि जाहांबाय। जोंनि हाबाया अखा बोथोरावसो जाहैसिगोन आरो जाहाथे जोंनि हाबाया मोजाङै मोजां जानानै थांथों होननानै नोंथांमोना जोंनि थाखाय आर'ज खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय जोंना हाबाया मंगलबारैनो 5 तारिख एप्रिलनि। दायो जोङो नै थांनो नागिरदों, मुथुआ लाबाय। दायोहाय आं गाखोनोसै। बहा थांगोन? बहा थांगोन? माबा बुस्थु उनाव खोन्थानोसै ना? लागाव नै बेनो जोङो मोननै बेसाद लांनो फैदों होननाया। मोनसेखौ जों देखायबाय आरो मोनसेखौ दाहाय देखायगोन आरो। आंनि हाबानि थाखायनो बेखौ जोङो लांनो फैदों आरो। बेखौ बेंटलाव मोनो, बेंटल बाजारनि सानजाहा गोलाव मोनो आरो। ओमफ्राय जों दा नै जाबाय, बेखौहाय जोङो रेडि खालामना हरखाबाय। बेखौ सिथाबनांगौ नालाय बिजिजों बेयो आब'आ सिथाबनानै होखाबाय आरो। ओमफ्राय दाहाय जों बेखौ लांनोसै आरो दा मोनसे बेसादखौहाय जोङो दायो लायनो थांनोसै आरो। नै मोनसेया बेनो मुथुनि आरो आंनि आस्थाममोन, हाबानि थाखाय आस्थाम बानायहोदोंमोन। दा बेबो रेडि जाबाय, बेखौहाय जों लानानै थांसै दा। ओंखाम जानानै फैयाखैमोन नालाय ओंखायनो जों दा मोनसे फिसा रेस्टुरेन्टाव मुथुजों आंजों जानो थाखाय हाबफैबाय आरो। दायोहाय जोङो जानायखौ देखायलांसै। नै दायोहाय जोङो रेस्टुरेन्टनिफ्राय मुथुजों आंजों जानानै फैबाय। आंथ' जानोनो हायासै, आङो जानो हायैनि थाखायनो मुथुनोसो होजोब्बाय। जानायखौ आङो मोजाङै देखायनो हायासै आरो बहुत मानसि दंमोन नालाय एसे लाजिनाय मोनो। हाय लोगोफोर, जोङो दहायो बाजाराव थांनानै न'आव मोनफैबाय। ओमफ्राय जोबोर बिदिनो अखा सिजाबाय नालाय ओमफ्राय आङो फैनानै माला उन्दुनो मोनगोन जाबाय। ओमफ्राय आङो टाउनावबो बिराद माने थेन्थावबाय आरो। ओंखायनो आङो न'आव फैनानै थाबैनो उन्दुफैबाय। ओमफ्राय आङो भिडिअखौ मोजाङै लास्लाबनो हायासै आरो दहायो। दायोहाय जोङो न'आव फैनानै मुथुजों आंजों दुब्लियावहाय मोसौ लायनो थांगासिनो दोङो। मुथु रख'। नै जों दायोहाय मुथुजों आंजों दुब्लि बारियाव मोसौ लांनो फैदों आरो। मोसौआ मानैल'सो ना मोसौआ। चल' चल'। गोजाङाखै नामा नोंखो? देब्रा थाब थाब लादो, मोसौआ ओंखामबो उखैबाय। दहाय फैनानै उन्दुबाय नालाय।